कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लानजाय गैया बिजौ गैया गावखौ राजा होनलाबायनानै नोंनि चिरां दुवार्सआव फैनानै हा नोंनि क'क्राझाराव फैनानै माबा कच किंडम कच रायजो बिफैलायबाय, जय धनि होलाबायस्लाय स्लाय, नङा होमबा? नोंनि बर' पारमिनास नार्जारि बिथांमोना, सोरबा उजिर बिथांमोना, सोरबा आंनि चिरांनि फंबायमोना, बाक्सानि बिदामोनहा जे डुवार्स लेन्ड बिनायाव मा गोरोन्थि दङ? जेबो गैया। सोरबायासो बिनानै लानो नागिरबायोबा बे जोंनि सोरजिखानाय, जायखौ जों बड'लेण्ड होनदों, जायखौ बिरगोरसि बिथांमोना दा ब्रिटिशनिफ्राय दावहा नांनानै लाखिबाय थादों, जायखौ सिखोना जोहोलावमोनहा दावहा नांनानै बे एरियाखौ इनटेक दोनबाय थादों, बर'नि जारिमिनारि बे जोहोलाव जोहोलावजोफ्रानो लाखिदोंबा, बाहाय नोङो गुबुन जाथियासो फैनानै नोङो लानजाय गैया, गुदि गैया, खिथा गैया, बेफोरखौ जोङो गाज्रि मोनो आरो मा। दा बेखायनो पारमिनास बिथाङा गावनि टिमखौ लानानै डुवार्स जन परिसंगम, इंराजियावहाय पिपोल्स कनफेडारेसि अफ डुवार्स, बे नामा खोब मोजां जादों। आरो बे ओरैबायदिबो मोनदों आङो, दिनैहाय एनडिएफबिया जिरायबायब्ला, एनडिएफबिया दिनै जसोबायब्ला, एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला, बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों। खारन ओरैबायदि मोनसे जाथि बर' हारसिङै बड'लेण्ड नांगौ होनोब्ला गासिबो गुबुन जाथिफ्रा गाज्रि मोनजोबो। दा नोङो गासै बिटिसि बा आसामखौनो नाय, बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया। दा बे खेथ्रआव नोङो बे डुवार्स एरिया नामाकरनाव जुदि गासैबो बर'जों लोगोसे राभा, गार', गुबुन गुबुन जाथिफ्रा जुदि थाफानानै बेखौ बियोबा सम्भब बायदिबो मोनदां, जागोन बायदिबो मोनदां। दा बेखायनो बिथांमोननि कनसेप्टआ गाज्रि नङा, आं मोजांखौनो मोनदों। आवगायबाय थायोब्ला बै गुबुन जाथिफोरखौ बिथांमोना बिथांमोननि अंखिदारि मा मोनगोन मा मोना, बे जिनिसखौ बिथाङा क्लियार खालामनो हायोबा, बिथांमोना निस्सय बिथांमोननि सापर्टआ थायोब्ला मोजां जागोन बायदिबो मोनदां। डुवार्स ओनसोल आलादा रायजो दाबियोब्ला थाखानाय बिटिआर एबा बड'लेण्ड, सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड दाबि खालामबोनाया बे मा जागोन? बिटिआर माथो दङ? बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै सिक्स सिडुलनि दारै जिबायदि सक्तिसालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन, दिनै बिटिआर खालामनानै बेबो लससो जाबाय, थाखानाय डिपार्टमेन्टआनो सेना लांजाबाय। नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयिसो जालांबाय। खोनादों आङो प्रमद बर'आ एमपि जासिगोन जाहैबाय। बोरैबा बोरैबि साननायखौ आं खोनानाया नंगौब्ला आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन, अब्ला बिथांमोना दिनै बिजेपिजों खाजाखानाय, बिजेपिनि लहानि जिन्ज्रि, नागपुराव बानायनाय बे लहानि जिन्ज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजाखानाय, प्रमदाबो खाजाखानाय। ओरैनो हगारा बिजेपिया, आखाइखौबो खाख्रबबावगोनसो। दा बेखौ नायोब्लाथ' गाबोन समफोर बिपिएफबो गैया जासिगोन, इउपिपिएलबो गैया जासिगोन। हा बे समावहाय बिटिसिनि बाथ्राबो फैला, बिटिआरनि बाथ्राबो। सोर सालायगोन? हा बिजेपिया सालायगोन नामा बेखौहाय? बिजेपिनि खनसेबा आलदा। दा बेखायनो आङो सानदों, डुवार्सआ फैनानै टेकआप खालामोब्ला बे ग्रेटारबो जाहैबाय, गुवारसिनबो जाहैबाय। दा बे हिसाबै डुवार्सनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव माथो साबसिन नुबाय, साबसिन नुबाय। नोंथांमोना माबायदि हेफाजाब खालामगोन कंग्रेसनि जानानै डुवार्स बिग्रा दोलोफोरखौ? आंथ' कंग्रेस हिसाबै बिथांमोनजों थाफानोबो हाया, आन्दलन खालामफानोबो हाया। তেখেতৰ হৈ আমি আন্দোলন কৰিব নোৱাৰিব, তেখেতৰ লগতো আমি যোগদান দিব নোৱাৰিব, আমি পলিটিচিয়ান। दा बावहाय ओरैबायदि जागोन आरो, आन्दलनखारि बा आन्दलन खालामग्रा बिथांमोना गाव हारसिङै माबा मोनसे सोरजिफिननो हायो नामा? पलिटिकेल will, political diplomacy गैयाबा। दा बे हिसाबै कंग्रेसा जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला, गमामायैनो कंग्रेसे যদি চৰকাৰত আহে, ডুৱাৰ্ছ ডিমাণ্ড যদি আগবাঢ়ি থাকে, আমি এটা লাইনত কংগ্ৰেছৰ হৈ পেলাই ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিব পাৰিব, ছোনিয়া গান্ধী বাইদেউৰ লগত কথা পাতিব পাৰিব, মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গে ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। আমি এপিচিচিৰ বৰ্তমান যে প্ৰেচিডেণ্ট, ভৱিষ্যতৰ চিএম ভূপেন কুমাৰ বৰা ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। সেই হিচাপে নিশ্চয় এদিন এই গৰ্জন মোছাহাৰীও ডুৱাৰ্ছৰ কাৰণে সহায় হ'ব যেন মই লাগিছে। दुवार बबेनिफ्राय बबेसिम जागोन? बियो ओरै बेंगलनि तिस्ता दैमा, ओमफ्राय बेनिफ्राय एखे ओरैहाय थांगोन बियो सुदियासिम। बिनि गेजेरावनो गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय आलादा माखासे माबाफोर रायजो बियो, बेफोरो मा जागोन? ना दिनै नों नायदो, नोङो आसामखौथ' बामोनफ्रासो सालायदों नालाय, बामोनफ्रा नोङो मरान, मथाक, सुथिया, आहम आलदा आलदा खालामजोबखाबाय। जेरखम बर'खौ खालामबाय, राभाखौ थख' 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 खालामबाय। जोबनायाव आसामाबो मोनसे रोखोमनि कनफेडारेसि जाखागोन, रावनिबो दादागिरिया सोलिनाय नंला। दा बे सिस्टेमजोंसो लांखादों। दा बेखौ नायोबा सबसे साबसिन जथाय कनसेप्ट गोनां। इउनाइटेड कनसेप्ट गोनां बर'आबो खालामनो हायाखै, सोरबायाबो खालामनो हायाखै। नै डुवार्स कनफेडारेसियासो खालामनो थांगासिनो दं। दा बेखौ नायोबा बिथांमोना साबसिन भबिसतआव, भबिसतनि एंगोला। ओंखायनो history repeat itself if you make mistake। जायखौ जोङो नाङा नाङा होनदोंमोन, दिनै बेहायनो फैफिननांबाय। बर' दैदेनगिरिफ्रा नोङो इमसन जानानै लाब गैया, लेभेल दिन्थिनानै लाब गैया। नों जेखौबो।